गाबोनथ' अखाबाबो थांनांगोन। फन मानांगोन सना नंगौना बियो दा साराय दसथा 11थायाव मानो नों बानाया आरो डाटाखौ बन्द' खालाम। अफिसनिखौ मोना आरो अफिसनिखौ हगारग्रोनो हाया साराय दसथासोआव थांगोन। मेरा मोबाइल दे दो। नोंनि नेट पेकआथ' हरावबो ओरैनो थांदोंलै मा सोर सोर दं जोंहा गाइसमोन अन्नानै लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो। एसे सापर्ट बानायना होदो। नेटानो इदि जाबाय। प्रियंका मिना मा होनदों? अलसियालाय उन्दुनोबो लानानै
সাপোর্ট করো হমে হি প্লিজ না। मिथिंगा बर' लाइक डान थेंक इउ नेटानो नाङा प्रियंका नेट प्रब्लेम नेट नहीं चल रहा है कैसे Rola Elvio naik pun makan. Sebasin. Sebana ओमफ्राय पेटलानि आदारा मा जागोन नों अबाव दोनदों गोसोआव दं ओमफ्राय नों आथिं सुबा मा कम्बल जोमबाय नामा लेथ्रा हा गोजा आथिङा
Welcome, please. My LB support me. Like, comment, subscribe, please. Comment, comment, comment. Guys, man, please support, support.
Udah. Udah. nhưng mà cái chung cái gì ơi 그거 여기 작은 데 받았어. hả 그거랑 작은 데. 여기 마시고 그거랑 작은 데 눌렀는데. 그야. 말랑 같이 하든. hả 말랑 같이 하든. mà khó 그게. ấy thằng bé theo một con đậu sạch thật luôn nè cái sữa gạo khoai kì nó ra mai chứ mà ăn vậy đó 에 dâu khác là không biết cái rằng đấy এই ফেনা মাবা নাंगौ इखौ नारखोनांगौ नामाथाय जना गोलैगोन इयो हा बारा गोबाव होया आं जि रानथो होनना होदो थ' थांसै मेडिकेलाव सान्दुं दुंबाय 11टायाव थांबाबो मोनहैयो इ मेडिकेला 24 घन्टा थायोना आदारा सोर सोर दं गाइस मोन लाइक कमेन्ट साबस्क्राइब बानायना होदो आं मबाइल चार्ज होदो फेनखौबो होदो ओमफ्राय फेनखौ बन्द' खालामबाय आं मबाइल चार्ज हाबो ओइ नांथा जादो इखौ थिखांनानै होनांगौ मबाइल
betla. Betla. Umay kain semua lo kagak. Ada jas kini. Ang buwan na ada ang karla bagan. Bena yang manis ko sa budri. Ơi